Hai logoफोर, बयखौबो आंनि चेनेलाव बरायहरबाय। दिनै आङो मेगि फ्राय खालामनो नागिरदों। माबायदि खालामो नायलांदो नोंथांमोना। लोगोनो मेगि फ्राय बानायनानै जाहोनि आङो। नायलांदो होमबा। प्लिज अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। বয়েল করি ভাজিম কি কেঙ্কে ভাজা একটু তেঙ্কে ভাজি পানি দিম তাকে তো ডাইরেক্টে আমি ফ্রাই করিম পিঁয়াজ প্রয়োজন মশলা দিলে ভালো লাগে না হুম গানছাতে গানছা খাইও তুমি বানাই দেও হুম Right. গরম কে বানা লাগছি মোর মাথা Thôi đi ra tay rồi. Đâu giờ hati nyobong babo, maju lah kalau bo. Telo te digas. Que tú digas, que no te digas así. Mono, amari selfie balak se mono. Piknik, kerpe. Fैफादों आंजों लोगोनि फिसाजों बाबाजों गेलेदों किउसि थांबाय दालि आरो दालि ओंख्रि अमा बेदर जों मैथाल' संबाय गथ'फ्रा बेदर जानानै दावदै बानायबाय बिसोरनो जेबो संबाय थायासै जानोसै जों मोनानि ओंखाम जानोसै मेंदों दिनैसो सफैदों नालाय जानानै उन्दुनोसै दा गरम पाक्कायावनो जिरायनानै जानोसै ओंखामखौ फिसालाजों फिसाजोजों गोजौआव जाहैनो जाथोंसै लोगोजों आंजों गाहायावनो जानोसै टिभियालाय मानो मावदों इदि जोङो इयावनो जानोसै जेबो गैया सिम्पोल आंनि लोगो बियो मैथाजों अमा बेदर दालिल' जेबो गैया संख्रि बानलु माटिखौहाय खयस' भात duta matro anja duta mangsar pesta dengan dali ombak ओंखाम जानायानो मानलायोबो उज्जवलनि मनुबा फैदों मनुबाजों उज्जवलजों डाइनिंआव जादों जाबाय मा ओंखाम जानायालाय बिखुं मानो ओंखाम जाखांनायनि गय जानोसै एबार गय जानानै उन्दुनोसै Ang pakat dyan ito yun. Nuhumay din kayo.
Bah, menuhi bakal disi wae dia. Kita style bakal disi. Roy wan keke deh. Wai makan deh. Uन्दुनोसै जोङो गुड नाइट फिसालाया उन्दुलांबाय जोंहा दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै गुड नाइट लोगोफोर दे बागादि दै मोजां र'